खुलुमबाय बड'लेण्ड रादाबाव बयखौबो फरायबाय। एबसुनि गुथि मिरु रोंगौथि सायख' आनजादा आसाम नाङैनो खुंफुंजादों। थिग बेबायदिनो एबसुनि दैदेननायाव बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सोनाब गहपुर दखरा एबसुनि बेन्दोङाव थानाय सनापुर गेजेरारि जौसिन फरायसालि आरो बड' नेशनेल एकाडेमि फरायसालियाव मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुंफुंजादों। मख'नो गोनांदि बे आनजादसालियाव दखरा आफादनि सिङाव थानाय गासै गंब्रै फरायसालिनि 9 आरो 10 थाखोनि फरायसा फरायसुलिफोरा आनजादखौ लिरदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिश्वनाथ जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सन्जय बसुमतारी, नेहाथारि कार्तिक नार्जारी, सोनाब गहपुर दखरा एबसुनि बारग' आफादगिरि सबिन बसुमतारी, गाहाय नेहाथारि कुमार बसुमतारी आरो सनापुर गेजेरारि जौसिन फरायसालि आनजाद मिरुनि नायदिंगिरि सहेन उजिरा खौरां बिजोङाव मा बुंथिदों मिथिनानै लादो। दिनैनि जे जोंनि सनापुर बर' जौसिन फरायसालियाव जे गुथि माने मिरु रोंगौथि जे आनजाद सायख' आनजाद बे सायख' आनजादाव आंखौ जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा सोनाब गहपुर दखरा बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ आनजाद नायगिदिंग्रा हिसाबै जे थिसनदोंमोन बेबायदियै आं बे फरायसालिनि गाहाय जानानै आङो दिनैनि जे आनजाद जानाय बेयाव नायबिजिरदों। दा बे मथे जोंनि फरायसालियाव जे सोनाब गहपुर दखरा जे बर' फरायसा आफादनि सिङाव जे गुथि रोंगौसा मिरु रोंगौसा जे सायख' आनजाद बे आनजादा जोबोद मोजाङैनो जानानै थांदों। दा बे आनजाद बायदियै जों आसा खालामनो हायो जोंहा फरायसाफ्रा 10 थाखोआव 22 सा आरो 9 थाखोआव 49 सा आनजादगिरि फरायसा फरायसुलिफ्रा आनजाद होदों। दा आसा खालामदों बे फरायसा फरायसुलिफ्रा हयथ' जोबोद मोजाङैनो आनजादखौ होनो हादों आरो मोजां फिथाइखौ बिसोरो लाबोनो हागोन बेखौ आसा खालामनो हायो। दा मिथिनो मोननाय बायदिबाथ' दा जोङो आसा खालामदों जिहेथु जोङो मिथिनो मोनदों जे फरायसा फरायसुलिफ्रा सेथि बाहागो, नैथि बाहागो बा थामथि बाहागोआव जायफोर उथ्रिसार जानो हागोन बिथांमोननो माखासे प्राइजबो फोसावखानाय दङ आरो बे प्राइज फोसावखानाय बायदि दुलाराय बर' फरायसा आफादा हयथ' मोनसे समाव बिथांमोननो जेब्ला रिजाल्ट ओंखारो अब्ला बे फिथाइफोरखौ राननानै होगोन। दा बेनोल'नो आङो नैबेखौ आसा खालामदों जे बे आनजादनि गेजेरजों जे फरायसा फरायसुलिफ्रा बे प्राइजनि अनगायैबो बिथांमोना जे गावसिनि जे रोंगौथि बे रोंगौथिनि जे सांग्रांथि बे सांग्रांथिनि सायाव फरायसा फरायसुलिफ्रा गोबां मुलाम्फाखौ मोननो हागोन। मानोना जिहेथु दा जिबायदि आथिखालाव गुबुन गुबुन बिफानाव जायगा मोननोब्ला जोंहा जिहेथु माखासे बेबायदिनो इन्टारभिउनि गेजेरजों बा आनजादफोर होनायनि गेजेरजों सायख'जानो गोनां जायो। दा बियो हयथ' जानो हागौ फरायसा फरायसुलिफोरनि जिउआव मोनसे माने प्रेक्टिस जागोन, बियो सर' खालामनाय जागोन। दा बे सर'आ हयथ' बिथांमोननि जिउआव मोनसे समाव हयथ' मोजां गावसोरनि जिउआव खाबुखौ लाबोनो हागोन बेखौ आं आसा खालामनो हायो। बेयावहाय माबायदि फरायसालिफोरनिफ्राय बेयाव स्टुडेन्टफोरखौ एग्जाम होनाय जायो? जेरै जोंनियावथ' प्राइभेट फरायसालिफोरबो दं इंलिस मिडियामनि, बेफोरनिफ्रायबो लानाय जायो। बेयावथ' जायफोर बर' बिजोंजों फरायनाय फरायसा फरायसुलि प्राइभेटआनो जा बा भेन्सारानो जा बा प्रभिन्सियेलाइजेसन जा गासैबो जाय गथ'फ्रा जाय फरायसाफ्रा बर' बिजोंजों फरायदों बिसोरखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे आनजादखौ जिरायनो थाखाय खाबु होयो। गिबियावनो दिनैनि बे जि इउनाइटेड निउज आरो लोगोसे बड'लेण्ड रादाब बुथुमगिरि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिबाय। दा बे समाव आङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोंनि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव मिरु रोंगौथि सायख' आनजाद जि गुथि मिरु रोंगौथि सायख' आनजाद बेखौ मोन 8 जि एग्जाम सेन्टार बेयाव खुंफुंनाय जादों। बेयाव गासै जोंहा फरायसुला हिसाबै दङ 9 थाखोआव 330 आरो 10 थाखोआव 322 गासै बेयाव जोंहा एग्जाम होदों। दा बेयाव जोंहा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि जि गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि बै थांखिनिनो
बियो जि मिरु रोंगौथि सायख' आनजाद बियो मोनसे बाहागो दा बे हिसाबै जोंबो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बेन्दोंनि सिङाव थानाय जि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ लाफानानै जोङो जि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि एग्जाम खुंनो होनाय जों बेखौ खुंफुंदों दा बेयाव बिनि गाहाय थांखिया जादों जोंनि फरायसुलिफोरखौ इयुनाव जेन जि कम्पिटिटिभ एग्जामफोर जि बादायलु मुगा दानि मुगायाव गोरोबनानै थानोबा जोंनि जि कम्पिटिटिभ एग्जाम बेयाव जोङो बिनि थाखाय जों माखासे एक्सपिरियेन्सखौ होनो थाखाय जोङो बे जि मिरु रोंगौथि सायख' आनजाद बेखौ खुंफुंनाय जायो दा बियो खुङै खुङै गुथि खेब बेयाव आगान होबाय दा आं बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सनापुर गोजौसिन गेजेरारि फरायसालि बेयाव बाहागो लाफैदों आं नायगिदिंफैदों दा बेयाव जि एग्जाम खुंनाय बियो जोबोद मोजाङैनो जादों आरो जि फरायसुलिनि बाहागो लानाय बेखौ जोङो बुंनांगोन देग्लाय अनलाइन प्रसेसनि थाखाय जि बाहागो लानाय बियो एसे खम जादों थेवबो गोबां फरायसुलियानो जि मिरु रोंगौथि सायख' आनजाद बेयाव जि एग्जाम होनाय बाहागो लाफैनो हादों बेनि थाखाय आङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जि फरायसुलि बेयाव बाहागो लाफैनाय बेखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय बाहागो लानाय फरायसुलिफोरनि थाखाय माबाफोर खाबु होनाय जायो नामा बेखौ एग्जाम होखांनायनि उनावहाय खाबु माने बेयाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ 2016 मायथाइनिफ्राय खुंबोदों दा गुथि खेब बेयाव जाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद बिनि चेयारमेन बेयाव सिगाङावनो रादाब बिजोङाव फोसावदों दा बेयाव टप 3 सायख'नाय जायो टप 3आव टप 1 जाय सेथि मासि आवग्रिनो हायो बेनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय 20,000 रां बान्था आरो टप 2आव जाय मासि आवग्रिनो हायो बिथांनो 15,000 रां बान्था आरो टप 3आव जाय मासि आवग्रिनो हायो बिथांनो 10,000 बान्था होयो आरो लोगोसेनो टप 5 मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा टप 5 सायख'यो बे टप 5आव जाय मासि आवग्रिनो हागोन बिथांमोना 2,000 करि स्कलारशिप होनाय जायो दिनैनि जि मिरु रोंगौथि सायख' जि आनजाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सनापुर गेजेर आरो गोजौसिन फरायसालियाव बे आनजादा जागासिनो अलरेडि नोंथांमोना लिरखांबाय बे समाव आनजादाव जिरायनानै मा फोरमायनो सानदों जिरायखांनायनि उनाव खुलुमबाय आंनि मुङा थरायना अनमिका बसुमतारी आङो थाखो 10 आरो आङो UN एकाडेमि सनापुरनिफ्राय फैदों दिनैनि बे मिरु रोंगौथि आनजादसालियाव आं जिरायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनबा बेयाव फ्राय कुइसनानो गासिबो क्लासनि गोजा क्लासाव जे फरायनो मोन्दों बिनिनो लेखानि गोजा गासिबो आरो गुबुन बाहेरनि बारा गैयानो होनजायो जोबोद गोग्गानाय मोन्दों जों बे एग्जामखौ होनो मोननानै नांगौखिनिसिमखौ लिरनो हादों औ आसा दङ बेसेबांसो जौखोन्दो फैगोन ओरैनो अनुमान 50 एबभ गोजोननाय थाबाय जों फरायसानिफ्राय मिथिना लाबावनो खुलुमबाय आंनि मुङा मुसुर नीलेश्वर बसुमतारी आंबो UN एकाडेमि सनापुरनिफ्राय फैदों दिनैनि आनजादाव जि आनजादखौ लिरखांनायनि उनाव नोंथाङा माबायदि मोनसे फिलिंस फैदों मोजां दिनैनि जा एग्जाम बियो गासिबो लेखानिफ्राय रिलेटेड गोजा जों बिनिफ्राय मोजां रोंगौथिबो मोननो हादों गोजोननाय थाबाय खुलुमबाय दिनैनि आनजादाव जि मिरु रोंगौथि सायख' आनजाद बेयावहाय जिरायनानै नोंथाङा मा फोरमायनो सानो खुलुमबाय आंनि मुङा श्री परमेश्वर नार्जारी आङो सनापुर गोजौ गेजेरारि फरायसालिनि थाखो 9नि फरायसा आं दिनैनि बे मिरुआरि गेजेरारि आनजाद होनायाव जोबोद गावखौनो गाव मिरु रोंगौथि सायख' आनजादाव जिरायनानै आं गावखौनो जोबोद मोजां मोनदों आरो बे एग्जामाव फैनाय सोंनायफोरा जोंनि बिजाबनिफ्रायनो फैजोबदों आरो GK निफ्राय फैनायनियाबो गोरलै एसे बेखौ हानाय बायदि मोनदों गोब्राब नङा आरो आसा खालामदों बेसेबांसो ओरैनो अनुमान जि जौखोन्दोफोर फैगोन नोंथांनि लिरनायाव आसा खालामो आंनि आनजादनि नाम्बारा 180 जौखोन्दोसो फैनो हागौ बिदि आसा खालामो
गासै 200नि नालाय 180सो आसा खालामदों आरो गोजोननाय थाबाय